बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानो Z+ केटेगरिनि CRPF सिकिउरिटि होबाय। मिरु सरकारा गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मानि रैखाथिनि थाखाय Z केटेगरि CRPF निफ्राय सोलायनानै Z+ केटेगरि CRPF सिकिउरिटि होनाय जाबाय। मुंख'नो गोनांदि Z+ थाखोनि रैखाथिया भारतनि बयनिख्रुइबो गोजौ रैखाथि होग्रा थाखो। बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव रादाब। IPS अफिसार बर'नि फिसा तापस बसुमतारिया मोनसे मानगोनां ट्रफिखौ मोननो हायो। बिथाङा बे ट्रफिखौ बर'फोरनि गेजेराव गिबिसिन मोननो हायो। IPS अफिसार तापस बसुमतारिया सरदार वल्लभभाई पटेल नेशनेल पुलिस एकाडेमि हायदेराबादनिफ्राय 55थि बेचनि सिनियर कर्स अफिसार्स ट्रफिखौ थांनाय 4 अक्ट'बराव मोननो हायो। सासे बर' आइजोआ गुबुन हारिनि हौवाजों हाबा जानानै गाब्र'दों। मबाइलाव लोगो मोनलायना 10 बोसोर सिगां खानाय सिनग्रा बिहारि हौवाजों हाबा जादोंमोन। नाथाय दायो हाबा जाखांना गथ' गथाय जाखांनानै फिसायजों होखारजाफिनबाय थानायखौ एबसुनो फोरमायदों बर' आइजोआ। मिथिनो मोननाय बादिब्ला बे आइजोखौ बाक्सा जिल्ला रुपहि गरामारिनि महिमा रामसियारि होनना मिथिनो मोननाय जादों। महिमा रामसियारिया 10 बोसोर सिगां नाग्रिजुलिनि राजकुमार ठाकुर मुंनि खानाय सिनग्रा बिहारि हौवाजों मबाइलाव लोगो मोनलायनानै हाबा जादोंमोन। हाबा जानायनि उनाव महिमा रामसियारिया टाइटेलखौ सोलायनानै महिमा देबि लायो। बिसोर सानैनाव सासे 8 बोसोरनि फिसाजो आरो सासे 2 बोसोरनि फिसाज्लाबो दं। नाथाय दायो महिमा रामसियारिखौ बिहारि फिसाया दाननो बुथारनो होसोयो आरो होखारजाबाय थायो। फिसायनि अत्याचाराव महिमा रामसियारिया एबसुनाव मदद बिफैदों। मख'नो गोनांदि हाबा जानायनि सिगां एबसुआ गोबां बादा होदोंमोन, बुजायदोंमोन गुबुन हारिनि हौवाजों हाबा जानायखौ, नाथाय मानियासै। बिटिआरनि गाहाय प्रमद बर', लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारि, मन्थ्रि UG ब्रह्म आरो गोबां EMफोरनि पस्टारफोरखौ बिसिलांनायजों लोगोसे सावनानै गालांनायनि सन्देहआव सानै सुबुंखौ पुलिसआ खाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला मुसलपुरनिफ्राय बाथौफुरि गेलेग्रा फोथारसिम फैनाय लामायाव फसंना दोननाय बर'नि गेदेमा बिथांमोननि सावगारिखौ बिसिनायनि उनाव EM राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों गावजों सोंखारिनायजों लोगोसे दायनिगिरिखौ थाबैनो हमनाय जागोन होननाबो गोख्रों गावजों बुंथिनायनि उनाव दिनै हमनायनि खौरां मोननाय जादों। पस्टार बिसिनायनि सन्देहआव हमजानाय सानैखौ रिसन बर' आरो देदसुं बसुमतारि होनना मिथिनो मोननाय जादों। जिरायबाय थायो, बुंबाय थायो, होखारबाय थायोबा आंलाय मा खालामनो उपाय गैयाना। बेखौथ' उन्दै राजकुमार ठाकुर लिरो। मा मानसि इयो? बिहारि। बिहारि दा हाबा जादों नोङो? बिहारि हाबा जादों। खै बोसोर जागोन नों हाबा जानाया? दिनै गथ'आ 8 बोसोर जाबाय, नै 2 बोसोर जानोसै। ओमफ्राय दा होखारबाय थायो, रायबाय थायो, रिन्दि सिन्दि होनना रायबाय थायो। आं सोरजों रिन्दि खालामखो? मालाय गुबुन हारिनि हौवाफोरजों हाबा 8 बोसोर जाबाय नोङो बे बिहारि हौवा दा हाबा जानाया? 7 बोसोर। 7 बोसोर? नङा 10 बोसोरानो जानोसै। बे गथ'आनो 8 बोसोर जाबायबा 10 बोसोरानो हमना ला। बिहाय दा। नों मबेनि मानसिया? आङो रुपहि खैजानि। मारै लोगो मोनलायनाय नोंलाय? मबाइलाव लोगो मोनलायनानै बिदि हाबा जादोंमोन? हाबा जानो माने हाबा जादो। ओमफ्राय बेनो आरो दा गथ' गथाय दङ ना, जुदि आं थैना थाङोबा गथ'फोरखौ सोर नायगोन? ओमफ्राय नों हाबा दा नोंखौ नांला न'? इयो बुंबाय थायो आंनिफ्राय ओंखारला।